बे हाबाफारिखौ फालिनो थांगासिनो दङ आरो बिनिनो दिनैहाय लाइ खुन्थिया बा गाहाय खुन्थिया गायसंनाय हाबाफारि बेखौ मावफुंनाय जादों आरो बेखौ मावफुंना होयो बिटिआरनि धनन्जय बसुमतारी बिथाङा। दा बेवहाय जोङो सानथामनि जि हाबाफारि बेखौ फानबारि दालाइ एबसुनि सिङाव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो बानजाय आफाद दाना होनाय जादों आरो बिथांमोना खामानि मावनाया जागायगासिनो दङ आरो जोङो सानदों मोजाङै समायना रमायनायै बिथांमोना फानबारि दालाइ एबसुनि सिङाव थानाय सानसुमैफ्रा आरो रायजो राजा बिथांमोनहा बेखौ जाफुंसार महर होगोन आङो खावलायबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। दिनै जोङो बे साननैनि हाबाफारियाव 28 डिसेम्बर खालि फानबारि दालाइ एबसुनि हाबाफारि थागोन। बिथांमोना सनाथि मायथाइ फोरबो फालिनायजों फरायसाफोरनि बादायलायनाय बे सेमिनार बायदिसिना हाबाफारि लानानै बिथांमोना फालिगोन आरो जोङो दख'रा एबसुनि बिजनि दख'रा एबसुनिया 29 आरो 30 डिसेम्बर खालि बे हाबाफारिया जागोन जोंनि 48थि बोसोरसालिया जथुम्माया। बेवहाय 29 डिसेम्बर खालि जा फुंबिलि समावनो बुलुर बादायलायनाय दङ। थुलुंगानि थान्दै मुंख्लं महेश मुसाहारि बिथांनि नामै जोङो इन्टार इउनिट भलिबल कम्पिटिसन होनाय जायो बेखौ जागोन आरो बिनि उनाव इन्टार इउनिटनो दालाइ एबसुनि गेजेराव काबादि हिन्जावसाफोरनि काबादि गेलेनाय बादायलायनाय बेखौबो जोङो 29 डिसेम्बर खालि लानाय जागोन। बिनि उनाव फरायसाफोरनि थुनलाइयारि आयदानि बादायलायनाय दङ। जायगायावनो खन्थाइ लिरनाय, खन्थाइ आवरायनाय, मिथिखायै बुंनाय, बाथ्रा दान्थेनाय आरो हानजा सावरायनाय। दा बे हाबाफारिखौ जोङो 29 डिसेम्बरखौ लानाय जागोन आरो मोनाबिलि समाव दिन्थिगासे थुनफावथाय जोंनि हारिनि गेजेराव गोमालांनो नागिरनाय दिन्थिगासे थुनफावथाय बेखौ जोङो दख'रा एबसुआ बोसोरफ्रोमबो दख'रा एबसुनि थान्दै जख'न्थाइ आरो बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों जोङो फालिबोबाय थानाय जादों आरो देग्लाय थुनलाइयारि आयदानि बेखेवगिरि महरै चिरां जिल्ला एबसुनि बोसोनगिरि राजु कुमार मुसाहारि बिथाङा बाहागो लाफैगोन आरो 29 खालि मोनाबिलि समाव सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय फानबारि दालाइ एबसुनि आरो गोजोन खौसेथिनि थाखाय आर'ज गाबनानै जोङो आलारि बाथि फोजोंगोन। बे हाबाफारिखौ मावफुंना होगोन चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि रेडियान नार्जारि बिथाङा आरो बे अखानायै जोङो 30 डिसेम्बर बे फुंबिलिनि फिरफिला बिरहोनाय जागोन। मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंगोन चिरां जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि दिलिप कुमार बसुमतारी बिथाङा। बिनि उनावनो जोङो देग्लाय नैथि खेबनि थाखाय जि फरायसाफोरनि थाखाय केरियार मेला लानाय जादों बेखौ जोङो देग्लायबो खालामनो थांगासिनो दङ आरो बियो फुंबिलि 9 रिंगानिफ्राय 30 डिसेम्बर खालि बियो जागोन आरो मोनफ्रोमबो गोजौ फरायसालिनि 9, 10नि फरायसाफोर लोगोसे फार्स्ट इयार सेकेन्ड इयारनि फरायसाफोर आरो डिग्रि स्टुडेन्टफ्रा बे केरियार मेलायाव बाहागो लागोन आरो गावनि इयुननि जि फिउचार केरियार बेखौ गाव गावबागाव चइस खालामनानै बे मोनफ्रोमबो रुमाव गाव गावबागाव रुमाव हाबनानै बे केरियाराव बाहागो लागोन। गासै मोन 6 रुमाव जागोन। मोनसे रुमाव सिभिल सार्भिस, मोनसे रुमाव रिसार्च एन्ड साइन्टिस्ट आरो इन्जिनियार, मोनसे रुमाव मेडिकेलनि जागोन, मोनसे रुमाव आदार प्रफेसनेल बेंक बायदिसिनानि जागोन, बिनि उनाव डिफेन्सनि जागोन, बिनि उनाव जोङो बेबायदिनो गोबां 6था रुमाव जोंनि बे केरियार मेलाया जागोन आरो बियो फानबारि गोजौ फरायसालिनि बे हाबाफारिया जाफुंगोन। लोगोसे जोङो बिनि उनाव 12 रिंगायाव 30 डिसेम्बरनि 12 रिंगायाव जोंनि गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। थांखि जानाय जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा कनसेन्ट हरबाय। लोगोसे जर'खा आलासि हिसाबै जोंनि चिरां सिंनि एमएलए इएम बिथांमोनखौ जोङो लानाय जादों आरो गेवलां मेलनि बेखेवगिरि हिसाबै बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारी आरो बे बानजाय आफादनिबो मासिगिरि बिथांखौ जोङो लानाय जादों। बेबायदिनो जोङो साननैनि हाबाफारि दख'रा एबसुनि आरो 28आव दालाइ एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थांगासिनो दङ। बेखायनो साफ्रोमबो बिजनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों आरो बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोंनि केरियार मेलायाव बाहागो लानो थाखाय खावलायदों। लोगोसे जोंहा 30 डिसेम्बर खालिनो मेन पेन्डेलाव आइजोफोरखौ लानानै जोङो सेमिनार मोनसे लानाय जादों। बर'नि न'खर आरो समाज जौगानायाव आइजोफोरनि बिबान। दिनैहाय आइजोफ्रा गोबां बायदिसिना थासारिजों भुगिनो गोनां जायो। उन्दै बैसोआव हाबा जानाया बांदों। जोंनि गेजेराव गुबुन फिसाय गोनांखाया गुबुनजों खारलांदों, हिनजाव गोनांखाया गुबुनखौ लानानै फैदों बायदिसिना थासारि। दा बिनि सायाव जोङो आइजोफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय बे आइजोफोरनि सेमिनार बेखौ जोङो लानाय जादों आरो बे साननैनि हाबाफारियाव बयबो फरायसा, रायजो राजा, सानसुमै, फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लागोन आरो गेवलां मेलाव साफ्रोमबो बिजनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना गामिनिफ्रायनो गामि आफाद क्लाबनिफ्राय लैहोर लैहोर फैनानै
गारि हमनानै फैनानै जोंनि गेवलां मेलाव बाहागो लाफैनांगोन जाहाथे जोंनि आफादगिरिया जोंनि आथिखालनि थासारि जोंनि सोलिनाय दिनै बिटिआर एकर्डनि जे थासारि बिनि जाफुंनाय आरो बेसेबां आवगायगासिनो दङ सिमा बारायनायनि गासै बिथिंनि सायाव जोंनि सोलोंथाइ समाज रांखान्थिनि सायाव जोंनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रायजो राजाफोरजों सावरायगोन बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायबाय केरियार मेलायाव साफ्रोमबो फरायसाफ्रा गोसो गोथारै गोसो गुदुङै बाहागो लानांगोन आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय जाहाथे बिजनि दख'रा एबसुनि 28, 29 आरो 30 सानथामनि जि हाबाफारि बेवहाय फानबारि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोना जि हायो जोंखौ मदद खालामनानै जाहाथे बे हाबाफारिखौ जाफुंसार होयो गोबाङा बुंदों जों कालेक्सन खालाम थांनायाव एबसुआ सरखार मानो फैसा हरनांबावगौ एबसुनो रायजो राजानि मानो कालेक्सन खालामबावनांगौ गोबाङा बुंदों नाथाय जों एबसुआ सरखार नङा दिनै सरखारखौ जोङो बिटिआर एकर्डआ जाफुंनांगौनि थाखाय इउपिपिएलखौ मदद खालामनानै सरखाराव जिरायहोदों नाथाय जोङो बेवहाय सरखार सालायाखै दा जोंहा जोंनि ट्रेडआवनो दङ आरो जोङो जोंनि हाबाफारिफोरखौ लागासिनो दङ बेखायनो जोङो बे रायजो राजाफ्रा एबसुखौ 52 बोसोरसिम जेरैहाय रायजो राजानि थाइसे थाइनै डनेसनजों सोरबा दालि सेरसे संख्रि सेरसेजों रायजो राजाफ्रा एबसुनि बोसोरसालिया जुथुमा थान्दै जख'न्थाइफोरखौ जाफुंसार होबोबाय दा थिग बेबायदिनो जोंखौ दिनैनि फानबारि दालाय एबसुनि सिङाव जानो गोनां जोंनि बे हाबाफारिखौबो जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा गोसो गुदुङै आरो गोसो खुसियै जि मदद होनो हायो नोंथांमोना मदद होफैगोन सोरबा संख्रि सोरबा बानलु सोरबा दालि सोरबा आलु बेबायदि मदद खालामलायनानै मुवा बेसाद होफैलायनानै जाहाथे बे सेरफांगुरि बाजार शोरूमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।